गिबिसिनथाराव बयनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय। दानि आथिखालाव जाबाय थानाय गिख्रंथाव महामारिनिफ्राय रैखाथिनि राहा लामा बेखौ नोंथांमोननिसिम मिथिहोनो हास्थायदों। सम बोथोर सुखु दुखु मोजां गाज्रि थैनाय आरो थांनानै थानाय संसाराव जानाय गासै घटना मानिया इसोरनि फसंखानाय सम बादिसो जायो। उपदेशगिरिनि 3 अध्याय 1 पदनाव लिरनाय दङ आरो 7 अध्यायनि 13 आरो 14 सिरियाव बेखौ लिरनाय दं। मानोना इसोरा बुंदों, नायदो दिनै आङो नोंसोरनि सिगाङाव सायख'नानै लानो थांनाय आरो थैनाय मोजां गाज्रिखौ दोनबाय। हुदा बिजाबनि 30 अध्याय 15 सिरियाव बे बाथ्राखौ इसोरा बुंनाय जादों। आरोबावनो गोथार बाइबेलनि बाथ्राया बुंदों, सोरनिबा बुंनाय बाथ्राया जाफुंगोन खोमा। फोरबुआ हुकुम होआब्ला निदानब्लाबो सुखुब्लाबो गोजौथारनि हुकुम बादि नङा खोमा। दाहा बिजाबनि 3 अध्याय 37-38 पदनाव इसोरनि रावा बुंनाय जादों। अब्ला बे गोथार बाइबेलनि इसोरनि रावा जोंनो मिथिहोयो, दानि आथिखालाव जाबाय थानाय गिख्रंथाव महामारि एबा थैब्रुनाय बेमारा इसोरनि हगारनानै होनायसो। बे बेमारनि सोमोन्दै जों बाइबेलावहाय जों गोबाङैनो जों नुनो मोनो। ओंखारलांनाय बिजाब 32 अध्याय 35 पदनाव जेब्ला जों फरायो अब्ला जों नुनो मोनो, मिसरनिफ्राय दैखोना लाबोजानाय इजराइलफ्रा मारुगोरान फोथाराव सनानि मोसौनि दामब्रि दानानै जेब्ला बिसोर बेखौ खुलुमदों, इसोरा बिसोरनि सायाव महामारि हरनानै मजेसनि सिगाङाव बुंदों, मजेस नों बे जातिनिफ्राय एरखेदो, बे जातिखौ थाल्लायै आं फोजोबस्रांसिगोन, मानोना बिसोरो आंखौ नेवसिबाय होननानै। नाथाय मजेसआ जातिखौ अनोखाय, जातिनि रैखाथिनि थाखाय इसोरनाव 40 दिन उदै बासिनानै गाबै गाबै बे आर'ज खालामदों आरो इसोरनाव खावलायदों। आरो खावलायनाय बादिनो इसोरा अनख'खाय मजेसनि आर'जखौ खोनासंनानै महामारिखौहाय रायतफोरनि गेजेरनिफ्राय बोखारदों। बेखौ जोङो हुदा बिजाबनि 9 अध्याय 17निफ्राय 1 सिरिसिम फरायोब्ला मजेसनि उदै बासिनानै आर'ज खालामनायखौ जों बेवहाय नुनो मोनगोन। आरोबावनो माखासे दिनफोरनि उनाव आरोबाव इजराइलफ्रा जेब्ला इसोरनि बोसोनखौ सिफायदों, इसोरा बुंदोंमोन नोंसोर कानान हादराव हाबफैदो होननानै। नाथाय बिसोरो सुलुग लानानै फैनायनि उनाव गिख्रंनानै फैदों आरो इसोरनि बेरेखासो बाथ्रा बुंदों, मजेसनि बेरेखा बाथ्रा बुंदों। बे समाव इसोरा आरोबावनो नैथि खेबाव इजराइलफोरनि गेजेराव महामारिखौ हरनानै मजेसनि सिगां बुंदों, मजेस नोङो बे जातिनिफ्राय एरखेदो, बे जातिखौ आं थाल्लायै आं फोजोबस्रांसिगोन, बे जातिया पाप मावग्रा जाति। आन्थाय मजेसआ जातिखौ अनोखाय बे खेबावबो आरोबाव बे 40 दिन उदै बासिनानैहाय बे इसोरनाव आर'ज गाबदों आरो मजेसनि आर'ज गाबनायखौ इसोरा खोनासंनानै बे खेबावबो इजराइलफोरनि गेजेरनिफ्राय महामारिखौ बोखारनानै लांनाय जादों। जों हुदा बिजाबनि 9 अध्याय 22निफ्राय 25 पदसिम फरायोब्ला जों नुनो मोनगोन, नैथि बारनि थाखाय मजेसआ जिहुदिफोरखौ महामारिनिफ्राय रैखाथि होनो थाखाय उदै बासिनानै आर'ज खालामनायखौ जों बेवहाय जों नुनो हायो। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट लोगोफोर आरो मुलुगाव थानाय जेसेबां इसोरजों दाजानाय सुबुंफोर, फै जोंबो जाय इसोरा जोंखौ गुबैयैनो सोरजिदों आरो जोंनो गोथां हां होदों, बे इसोरनि खाथियाव जों आवगायबोनि आरो जों उदै बासियै बासियै गाव गावनि पापफोरखौ निमाहा बिनि आरो गाव गावखौ जों फोथारजानि आरो इसोरनियाव खावलायनि बे महामारिखौ जेन इसोरा बोखारफिनो। बेबायदि खालामोब्ला इसोरा निस्सय जोंनि आर'जखौबो खोनासंगोन। मजेसनि उदै बासिनानै आर'ज खालामनायखौ खोनासंदों आरो महामारिखौ बोखारदों बै समाव। दाबो जोङो बेबायदिनो जों उदै बासिनानै जों गावनि पापफोरनिफ्राय गोसो सोलायनानै गाव गावखौ गोथारै जों लाखिनानै आर'ज खालामोब्ला इसोरा जों बयनिबो आर'जखौ खोनासंगोन
आरो गोख्रैनो बे महामारिखौ बोखारगोन। आरो जोङो आरोबाव जेब्ला बाइबेलाव फरायबावो आरो गोबाव बोसोरनि उनाव आरोबावनो इजराइलफ्रा इसोरनि लेखायाव आरोबाव भुल मावबावदों। बिसोरो बे खेबावब्ला आरन आरो मजेसनि जेंना बाथ्रा बुंदों आरो बिसोरखौ रागा जोंदों। बे समाव इसोरा आरोबावनो बोराबनानै महामारिखौ हरनाय जादों। बेहाय 14,700 संख्या महामारिजों थैनाय जादों। आरो बे समाव मजेसआ जातिखौ अनोखाय बियो आरोबावनो गावजों लोगोसे थानाय आरनखौ बुंदों, आरन नोङो दुना सावफुंग्रा बर्तनखौ लानानै दुना सावफुंनानै इसोरनाव आरज खालामदो आरो बे खालाय जानाय रायतफोरखौ नों गोख्रै नों फोथारदो। आरना मजेसनि थोननाय बादिनो दुना सावफुंग्रा बर्तन लानानै महामारिजों थैनाय गोथै आरो गोथाङै थानायफोरनि गेजेराव गसंनानै रायतफोरखौ बियो हाखु दाखु बियो फोथारनाय जादों नियम बादिनो। जेब्ला रायतफोरखौ फोथारदों अब्ला इसोरा महामारिखौ बोखारफिनदों। अब्ला जों बे बाइबेल पदनि गेजेरजोंबो जों नुनो हादों दिनै इसोरा जोंखौ गोथारै थाजानो लुबैयो। मानोना इसोरा गोथार। बेनिखायनो फै जों गाव गावखौ जों इसोरनो गथायनानै पापफोरखौ खेमा बिनानै जों बेनि थैजों जों फोथारजानि। अब्ला इसोरा जोंखौ रैखाथि होगोन आरो महामारिखौ इसोरा जोंनि गेजेरनिफ्राय बोखारफिनगोन। आरो बिसान बिजाबनि जों 25:1 जों 9 जेब्ला फरायो बेयावबो जों आरोबाव जों नुनो मोनबावो जेब्ला बिसोर आवगायलांबावनानै मोआब हाजो सेराव थादों। बे समावहाय मोआबारि हिन्जावफ्रा जिहुदिफोरखौ गावसिनि बेल मोदाय खुलुमनायाव बिसोरखौ लेंहरनानै मोदाय खुलुमफाहोनाय जादों। आरो मोआबारि हिन्जावफ्रा गावसिनि फिसाजोफोरखौ जिहुदि जोहोलावफोरनो हगारनानै होनाय जादों। बे समाव बिसोर मोदायखौ खुलुमनायजों लोगोसेनो बेबिसारियाव बिसोर थांदोंमोन। आरो बेबिसारियाव थांनानै फुजा जोबनायनि उनाव जेब्ला बिसोरो खालाय जिबनखौ लानानै पाप जिबनखौ लानानै जेब्ला बादायाव फैदों आरो सासे जिहुदि जोहोलावा सासे मेरियारि मोदाय खुलुमग्राखौ लानानै फैदों। अब्ला गासै बादाया खालाय जानायखाय इसोरा गासै बादायावनो महामारि हरनानै 25,000 मानसिफोरखौ बेयावबो बुथारनाय जादों। आरो बे समावहाय बादानि मानसिफ्रा थुम्बुनि दरखं मोखाङाव थायै इनायनो दाहा खालामदों, गाबदों। अब्ला इसोरा बिसोरखौ ओंखारना मजेसखौ बुंदों, मजेस नोङो बालदे बाथा खुलुमनायाव दैदेनलांग्रा लिडारफोर, बालदे बाथा खुलुमग्रा आरो जिनाहारि खालामग्रा मानसिफोरखौ बादानिफ्राय बोखारनानै बाहेरायाव लांनानै बिसोरखौ फोजोबस्रांदो आरो बादाफोरखौ फोथारदो होननानै इसोरा मजेसखौ बोसोन होदों। आरो इसोरनि बोसोनखौ लानानै मजेसआ गावनि लोगोफोरखौ लानानै बे खामानिखौ मावनानै बयखौबो जेब्ला फोथारदों आरो बादाखौ फोथारदों अब्ला इसोरा महामारिखौ बे समावबो बोखारनानै लांनाय जादों। बेनिखायनो फै जोंबो जयेल बिजाबनि 2:15 आरो 16 पदसिमाव बेवहाय जयेल नाबिनि गेजेरजों बोसोन होनाय जादों। दौरिफोर आरो न'खरनि गागिफोर जोहोलाव सिख्लाफोरखौबो उन्दै गथ'फोरखौ बेवहाय बोसोन होनाय जादों। निदाननिफ्राय खारग'नो थाखाय उदै बासिदो होननानै आरो मण्डलिफोरखौ फोथारदो होननानै आरो रैखाथिनि थाखाय आर'ज खालामदो होननानै अब्ला रैखाथि मोनगोन होननानैहाय जयेल नाबिनि गेजेरजों बुंदों। बेनिखायनो फै जोंबो उदै बासिनि, जों गाव गावखौ फोथारनि, जों इसोरनाव आर'ज गाबनि। अब्ला इसोरा जोंनि हादरनिफ्राय बे महामारिखौ इसोरा बोखारगोन आरो बे जोंखौ गोथाङै दोनगोन। आरो बेबायदिनो सरकारा जोंनो जि बोसोन होदों लकडाउन साबधान जानांगौ बेखौबो जों मानिनि। मानोना जिसु ख्रिस्टआबो जेब्ला संसाराव दंमोन बे निदानफोरनिफ्राय एरखेनो थाखाय माखासे बोसोनफोर होनाय जादों। लुकासनि जों 1:34-36 जेब्ला जों फरायो अब्ला जों बेहाय नुनो हायो गाव गावखौ नेफ्लायबाय था, नोंसोरनि गोसोफ्रा भजफोराव जौ फेनायाव गोथाङै थानायनि जेंगा सिनायफ्राव गिलिर जायैबादि आरो बिदिना दौलें बादि नोंसोरनि सायाव नुवा नुस्लाबा सफैयै बादि
मानोना बियो पृथिबिनि सायाव खामिनाय मानिफोरनि सायावनो फैगोन। नोंसोर लागारबो आरज खालामै सिरि मोननानै था। नोंसोर बेफोर गासै सफैगोन निदानफोरनिफ्राय एरखेनो हानाय बादि आरो मानसिनि फिसा हौवाया जेब्ला फैगोन अब्ला बेजों जोमैनि रत्नाव बिरखोलांनो हानाय बादि। बाइबेलाव जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंदों गाव फैनायनि सिगां बे निदानफ्रा जागोन। बेखौहाय जों नुनो मोनदों। आं सिगांनि बारावबो बुंदोंमोन। लुकासनि 10:10-11 बेवहाय महामारिनि सोमोन्दै बुंनाय जादों। बांग्रिं जागोन, जाथिजों जाथि दावहा जागोन, बेफोरखौ बुंनाय जादों। आरो महामारि जागोन होनना बुंदों। बेबायदि गोबां निदानफोर जागोन होनना बुंदों। बेनिखायनो बे निदानफ्रा जेब्ला सफैयो, बे निदानफोरनिफ्राय एरखेनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ साबधान जानो थिनदों, सांग्रां जानो थिनदों। जोंनि गोसोफ्रा, जोंनि जिबनफ्रा, जोङो देहाखौ लानानैहाय जौ लोंनायाव जों गोसो होनो नाङा। आरो बेबायदि भज जानायफ्राव ज' जाजाय जों गोसो होनो नाङा। जों गाव गावनो जों साबधान जानि आरो मोदोमनि थाखाय नांगौनि लागै जेंगा सियै जों इसोरखौ बावगारनो नाङा। जों मावनाय दांनायनि गेजेरजों जों इसोरखौ गोसोखांनि आरो साबधानबो जों जानि। आरो जों आरज खालामै जोङो बे निदाननिफ्राय एरखेनो थाखाय जों आरजआव सिरि मोननानै थानि। बेखौनो खावलायनाय थाबाय बयनिसिमबो। आरो मुलुगनाङै जेसेबां हादरनि सुबुंफोर दङ, बयबो सुबुंफोरनिसिम आंनि मोनसे खावलायनाय, बे जाबाय उदै बासिनानै पापनिफ्राय गोसो सोलायनाय आरो गाव गावखौ फोथारनाय नेम बादियै आरो बे महामारिनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय गुबै सोरजिग्रा इसोरनाव आरज गाबबाय थानो खावलायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम खुलुमनाय थाबाय। बे इसोरनि रावखौ खोनासंनानै मदद होनायनि थाखाय खोनासंग्रा बयनिबो सायाव इसोरा बोर होथोंसै। आमेन।